उदालगुरियाव खुंदों खोनादों मोजां मोनदों जेरावबो खुङो अब्ला मोजां जायो बर' हारिया गोसोखांगोन मुंख्लंफोरखौ नाब्ला आदाया जेब्लायबो पजिटिभ खोथा बुङो जेरावबो जेसेबां बारा खुंगोन बेसेबांनो मोजां जागोन मुंख्लंफोरनि नागारसारनायखौ जोङो मान होनाय जागोन बे खोथाखौ बुंदों बिथांमोना दिनै जेलावनो जाया लोङा थायो 2टासिम बै थोबसेबो लोङा सिखारनायनिफ्राय 2टा बाजिनायनि उनावसो बिथांमोना दै लोंजेनगोन मुंख्लंफोरखौ मान बावनानै सिबिनानै बे 14 सेप्टेम्बराव सिखारनायनिफ्राय सानजौफु 2 बाजिसिम जेबो जाया दिनै गोथां मुंख्लंफोरखौ जों जेसेबां रायखाङो जिउ नागारलांनायफोरखौबो जोङो बोसोराव सानसेल' रायखांबा जानाय नङा जों जेब्लायबो बिथांमोनखौ जोंनि थुलुंगा महरै लानानै जोङो आवगायलांनो नांगोन जों खस्थ' मोनो जेब्ला हारिखौ सिबिनो थाङो ओरैनो गोरलैयै सिबिनो हाखाया आरो हाथियार लानानै ओंखारबाथ' आरो खुराङानो आलादा खस्थ' मोनखागोन जों आनखि ओरैनो आर्मी पुलिसनि गभर्नमेन्टनि जि हिउमेन राइट्स भायलेट जेरावनो तेरावनो मानसिफोरखौ मुभमेन्टनि नामाव एबसुनि मुभमेन्टनि नामाव एनडिएफबि मुभमेन्टनि नामाव बर' आइजोफोरखौ रेप खालामनाय जिनाहारि खालामनाय दाय गैयै मानसिफोरखौ बुथारनाय गावथारनाय दाय गैयै मानसिफोरखौहाय जेलाव हमनानै सोना दोनहैनाय बेफोरनि बागै जेब्ला जोङो बाथ्रा बुंनो हमो आंखौबो आसाम सोरखारा किडनेप खालामदोंमोन अपहरन खालामदों हर गेजेराव मेगन खाथेनानै आरो बे हयथ' बुहुमाव बेबादि जाथाय जाफेराखै 1992 मायथाइनि 30 एप्रिलनि हर गेजेराव आंखौ सोरखारा मेगन खानानै लानानै थांदों 10 दिन आंनि मेगननिफ्राय जि खेवाखै आंनो जानो होयो थुरसिखौ आंनि आखायाव होफैयो बुङो आखाइखौ हमनानै खिन्थियो नैबेयाव दालि दङ नैबेयाव सबजि दङ नैबेयाव ओंखाम दं जा आंखौ बाथरुमाव लेट्रिनाव थांनो होयो मेगन खानानै हमै आंखौ लांनानै फज'नानै दोनहोयो बुङो नैबेयाव बाल्थिं दं नैबेयाव मग दं 10 दिन आंखौ थाल्ला सान हर मेगन खानानै दोनदों बेनि उनाव खोथाया बाहेराव आराव जाबाय सोर खावदों सोर आन्डारग्राउन्डनि मानसिया खावदों सोर हाथियार लानाय संगठना खावदों सोमोनांजोब्बाय लास्टाव खोथाया बाहेर जाबाय ओंखारबाय जे आसाम पुलिसासो जोंखौ बेबादि खालामनाय पुलिस ड्रेस गानालासेनो गावसोरबो खुगा खाथे थांनानै जोंखौ हर गेजेराव आंनि आदा बिदा गेदेर सासेखौ लायदोंमोन आरो बर'नि सासे फिल्म मेकार जन्स महलिया आरो बिनि फिसालाखौ लायदोंमोन बेबादि 10 दिननि उनाव जेब्ला हुलस्थुल जाखांबाय अब्ला बे समनि DIGआ जोंहा न'खरनिफ्राय हेभियास कर्पास खालामबाय कोर्टआव अब्ला DIGआ थांनानै बुंहैनो गोनां जाबाय नंगौ बिसोर किडनेप जायाखै जोंसो बिसोरखौ दैखांदों आरो बिसोरखौ टाडा आयेननि सिङाव खानाय जाबाय ड्रेकनियान ल' ब्लेक ल' जाय ल'आव मानसिया बेलबो मोननो हाया बेबादि आयेननि सिङाव जोंखौ एरेस्ट खालामबाय उनाव लाजिनानैहाय एनडिएफबिनि थाखाय एनडिएफबिआ जिखिनि एक्टिभिटिस खालामदों बै समाव सोरखौबा लांदों बेबायदिया जोंखौ फेमिलि मेम्बार्स हिसाबै लानानै थांदोंमोन नाथाय जों उनाव जेलनिफ्राय ओंखारनानै नुबोदों आं बिनि उनावहाय जेलाव हरबाय गुवाहाटी जेलाव आं 6 मासनिबो बारा दङमोन 30 एप्रिलाव लांदों बेनि उनाव आं नभेम्बराव आं गबोदों बेनि उनाव गोलाव 11 बोसोर सान मास मोनफ्रोमबो खननै कोर्टआव थांनांगौ बेनि उनावहाय 11 बोसोर बिसार खालामजानानै जों देरहाबाय जों एक्विटेड जाबाय बे 11 बोसोराव आङो भारतनि बाहेरावबो ओंखारनो मोनाखैमोन जोंनि पासपर्टफोरखौबो बन्द खालामजोबनानै दोनदोंमोन थ' बायदि रोखोमनि बेबादि खस्थ' लानांनाया बयबो दङ जों नाथाय बेखौ दिनै केपिटेल होननानै सानो आं आंनि जिउनि केपिटेल होननानै सानो आं हारि सिबिनायनि नामाव एनडिएफबिनि नामाव आं 6 मासनि बारा आङो सेन्ट्रेल जेल जानो मोननायखौ आं दिनै गोग्गायो बे आंनि केपिटेल बे आंनि मूलधन आंनि जिउनि बेनो बयनिख्रुइ देरसिन मोननाय गाव आरजिनो हानाय होननानै आं सानो
बेनिखाय आइफोर आफाफोर जेब्ला हारिनि थाखाय जुजियो नाङो संग्राम खालामो अब्ला बायदि रोखोमनि खुफुंजों लानो गोनां जायो खस्थ'जों लानो गोनां जायो बेफोरखौ जों जुदि हिसाब खालामबाय थायोब्ला जोङोथ' आवगायनो हानाय नङा जों बेफोरखौ सेक्रिफाइस होननानै साननो नांगोन दिनै जेलाव गुवाहाटी जेलाव टोटल NDFBS नि हिसाबैनो टोटल 54 दङ सा 54 बिनिनो साब्रैया कन्विक्टेड साब्रै कन्विक्टेडनि सानैया फांसिनि अर्डार लानानै दङ फांसि होगोन होनना अर्डार होबाय जिखुनु समाव फांसि होनो हागौ बिनि आरो सानैया लाइफ इमप्रिजनमेन्ट जिउ जोबजासिम जेलाव थानांनायनि अर्डार लानानै दङ आरो बाखि 50 जना आन्डार ट्रायल कारन न्यायाव बिसोरखौ ओरैनो अर्डिनारि कोर्टआव बिसार खालामाखै न्याय केस होनायखाय बेल मोनाखै तो ट्रायल जाबाय थादों बेबायदि 50 जन दङ आरो आदा नाब्लामोननि ग्रुपनिफ्राय जदिव 10 जन दङमोन साबाया बेल मोननानै दा साबा दङ आदाखौ लादेरनानै तो गुवाहाटीयाव टोटल दा 59 59 NDFB नि लिडार्स केडार्सफोर जेलाव दं आरो आं दहाय फेरेंगा फंबायनिफ्राय मिथिदों क'क्राझाराव सानै दङ गवालपारायाव सासे दङ सो टोटल 62 दिनैनि तारिखआव गासै 62 एक्स NDFB दैदेनगिरि आरो फायखि मावथि बिथांमोन दङ जों लुबैयो जिहेतु NDFB आ हाथियार लानानै सोमाव सारदोंमोनब्लाबो सरकार रिकगनिशन होदों स्वीकृति होदों जे बे संगठना गावनि हारिनि गांनाय उखैनायखौ फोलोमनो थाखायसो हाथियार लादों बिसोरो टेररिस्ट नङा बिसोरो संग्रामी मानसिसो आरो बे स्वीकृतिखौ होनानै सरकारा मेडिएटर होनानै रायज्लायनानैहाय दिनै एग्रीमेन्ट खालामबाय तो एग्रीमेन्ट जाबायब्ला मानो आरो जेलाव थानो गोनां जाखो दिनै मानो कोर्टनि सायाव गारनानै दोननो गोनां जाखो दिनै डिआर नाब्लामोननि जिथु केस बेखौहाय लवार कोर्टआ CBI नि लवार कोर्टआवहाय जि भार्डिक्ट होदोंमोन 15 जननि भितराव साबाखौ दाय गैया होनना हगारबाय आरो 10 जनखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट एबा थैजासिम जेलाव थानांनायनि साजा होबाय आरो बेखौ जों आरोबाव खनसे हाई कोर्टआव चेलेन्ज खालामफिननानै एपिल खालामदोंमोन तो बे एपिल खालामनाय मथे हियारिंआ उथिनानैहाय जोङो फाइनल हियारिं जानायनि सिगाङावनो जोङो बेल एप्लाइ खालामदोंमोन बेयाव साबाया बेल मोनबाय आरो दा साबाया दङ स' दा बे हाई कोर्टआव होनाय जिथु केस जों जिथु होफिननाय जे लवार कोर्टआव होनाय जि भार्डिक्ट बेखौ चेलेन्ज खालामनानै हाई कोर्टआव होनायनि हियारिंआबो दाख्लै 23 आगस्ट एबा 23 आगस्टआव कमप्लिट जाबाय हियारिंआ जोबनानै थांबाय दा जोङो बयबो नेगासिनो दङ मा भार्डिक्ट होयो मा जाजमेन्ट होयो दायो खालि हाई कोर्टनिफ्राय जाजमेन्टल'सो होनो बाखिसै नेगासिनो दं जों बयबो जों सानदोंमोन नर्मेलि हियारिं जोबनायनि 15 दिननि गेजेराव जाजमेन्ट होयो गुबुन केसफोरखौ किन्तु बे दिनै 15 दिन बारलांबाय 20 दिन जाबाय दिनैसिम होआखै आरो बेनि जेबो डेटबो फोसावखाया बेवहाय जों मिन्थिया माब्ला होयो थेवब्लाबो जाजमेन्टखौथ' होखानांसिगोन जिहेतु हियारिंआ कमप्लिट जाबाय जों आसा खालामो जे जोंनि बर' हारिया लुबैनाय बादि जाजमेन्ट मोनगोन होननानै बर' हारिखौ रंजाहोनो हानाय बादि जाजमेन्ट मोनगोन होननानै बिसार मोनगोन होननानै जोङो आसा खालामो हयथ' बावैनो बे मासनि उनफोरथिंजाय बे जाजमेन्टआ फैनो हागौ जों एक्जेक्ट डेटखौ बुंनो हाया स' दिनै जों खोनाबाय बिआर फेरेंगानिफ्राय माखासे टेक्निकेल खोथाफोरखौहाय आं बे लाइनाव खोथा बुंनो आं गोसो गैया हिसाब निकास माबायदिहाय सरकारनो हरदों बेसेबाङा मा जानानै फैखो फैयाखै मात्र आं बेखौ लुबैयो जे जों जाहाथे बांद्राय खुथार खालामनो गोनां जाया सरकारखौ खारन वी आर इकुवेल टु द गभर्नमेन्ट इकुवेलसो जों समान लेभेलावसो दं जों जाहाथे आथिं आखाइ हमबाय थानो गोनां जाया बिथांमोना जाहाथे सम थानायावनो बुजिनानै जाहाथे बे जेलाव थानायफोरखौ
ल'नि गेजेरजोंनो गावसोरनि जेबो असुबिदा जायैबाथो जाथे हगारनानै होयो। गोबां लामा दङ, गोबां लामा दं, खिन्थु मालाबा जों दुखु मोनो नुनानै जे कर्टआ बयनिख्रुइ देरसिन, कर्टनि सिङाव प्राइम मिनिस्टार बा सोरबा चिफ मिनिस्टारबाबो कर्टनि सिङाव, आयेननि सिङाव, नाथाय जों दिनै नुनो मोनो कर्टनि बारगा थांगासिनो। बेवहाय जों मालाबा फोथायनो गोब्राब मोनो, गिनाय फैखाङो जोंहा थारैनो मा जामारगोन। बेनिखायनो जों आसा खालामो बावैनो मोजां भार्डिक्ट मोनगोन आरो बिसोरनि बे केसल' नङा आरो जिखिनिया 54 एबा सा 54 दंबावो नियानि आन्डाराव थानाय केसजों सरजाब जानानै बिथांमोननिखौबो मोजां राहा लानानै जाहाथे गासैखौबो बहनबोनो हायो, जोंनि गेजेराव लाबोनो हायो, बर' माहारिखौ सिबिनो थाखाय खाबु होनो हायो आरो क'क्राझार जेलाव थानाय बा गुबुन गवालपारा जेलाव थानाय जेरावखि थाया मानो साफ्रोमबो जेलाव थानाया जाहाथे ओंखारबोजोबनो हायो। बे उदां अख्रांनि सिङाव फैनानै गावनि बिमा माहारिखौ खुलुमनो सिबिनो जाहाथे खाबु मोनो, जों बेखौ हास्थायो। जोंहा हाथियार लानानै सोमावसारनायखौ दोनथ'नायनि उनाव बा डेम'क्रेटिकेलि माबा मोनसे मुभमेन्ट खालामनायनि उनाव आरो माखासे मावनांगौ थायो। आं दहायनो बुंदों डेम'क्रेटिकेलि फाइट खालामनाया बांसिन गोब्राब, जेराव मानसिनि अनजिमा साननायजोंल' जायो। दिनै जों बेवहाय गावनि मोनखानाय बे बिटिसि 6 शेड्युल एरियायाव जों खम जाबाय, जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव जोंनि संख्याया खम। दिनै गुबुनारिफ्रा बुंनो हायो जे जों बेयाव बिटिसिआव 70% जोंसो दङ, 70 बाहागो, बर'फ्रा 30ल'सो, बेवहाय बिसोरनो होनाङा, गासिबो मोन्थायखौ जों मोननांगौ। बोरै जों खम जाखो? दिनै गोबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाजार हाजार बिघा नन ट्राइबेला दखल खालामनानै दङ। बेनिफ्राय जों जाबाय माइनरिटि। बोरै जाखो? जों दिनै मानो माइनरिटि जाखो? बे बिटिसि ओनसोलाव जों मेजरिटिमोन, नाथाय मानो जों माइनरिटि जाखो? बिनि बांसिन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव दिनै गुबुन हारिया हाबनानै थाबाय। जोंनि बर' हारियाबोथ' हांगाटिक बारायाब्लाबो बोसोरसेयावथ' जोंबो हाजार हाजारा बारियो। अब्ला जोंनि संख्या मानो खम जालांदों? ना बहाबा बाहेरायाव खारलांजोब्बाय, ना माबा गिथाव बेराम जानानै बर'आ थैजोब्बाय? मानो जोंनि संख्या खमायलांबाय थादों? एक्चुअली जोंनि संख्याया खमायाखै, जोंनि संख्याया जेरै दङ बिनिफ्राय एसे बारायनानैसो दङ। नाथाय बे गुबुननिफ्राय हाबफैनायफोरनि संख्याया ओरैबायदि बारा जाबाय, जोंनिख्रुइ बारा जानायखाय दा जोङो माइनरिटि जालांनो हमबाय। गुबुननि फैनाय नाम्बारा बांबाय, सिगां जोंनि बारामोन। कारण ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दानाय समावहाय जुदि ट्राइबेल मानसि मेजरिटि थाया, बेखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दायामोन। ट्राइबेल मेजरिटि मानसि थानायखौसो दानाय। खिन्थु बेवहाय लासै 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 नन ट्राइबेलफ्रा फैनानै दिनै बिजनेस खालामनो, गाबोन दखान होनो, गाबोन माबा खानाय सिननो, सोरनियावबा हा जावनो, बिदि हाफ्ला हाफ्ला फैनानै आरो जोंनिफ्राथ' अननाया बारा। सासे जोंनि आफादनिनो बिसिनि बिमा बिफाया अननानै चिराङाव हा गायना जानो होदोंमोन। बे न'खरसे हा गायना जानानै लासैहै गावनि न'खरनि साफा सानै लाबोदेरबाय। थरजा बेरानि न' लुनानै थानो होदोंमोन। दा लासै लासै लानानै स्रोदहै अफिसाव थांनानै मा खालामखो? हाखौ गावसिनि नाम खालामना लाबाय। दिनै सार्केल अफिसारा हेल्प खालामा, दिनै मण्डला हेल्प खालामा, दिनै डिसिआ हेल्प खालामा, कारण बिसोर जोंनि मानसि नङा। जोंहा 6 शेड्युल थाबा मालाय मा जानो? सासनखौ जों गाव खालामनो मोननांगोन, खुंथायखौ जों खालामनो मोननांगोन। 6 शेड्युलनि ओंथियानो जाबाय सेल्फ गभर्नेन्स, शासन बेबस्था। जों बिदोंमोन जों गावनि खुंथायनि थाखाय, बेनिखायनो सोरखारा होबाय। So you rule yourself, you govern yourself. But are we getting to rule ourselves? No. जों दाबो मोनाखै। दाख्लै उदालगुरियाव गोजाम बेयाव थानाय हारसा मानसि सासेया गावसोर थालियानो माबा गुवाहाटियाव उथिनानै फैबाय। 30 बोसोरसो हाया ओरैनो गोलैनानै दं। बेवहाय बर' मानसि सासेनो फाननो नागिरबाय। 1 बिघा बेसेबा लेसा दंमोननो,
सुनो थांबा नुहैबाय जे 1 कथा फासलेसाखौ अलरेडि सोरबाया अकुपाय खालामखाबाय ओमफ्राय बे 3 कथा दंबावो बे 3 कथाखौ फाननो नागिरनायाव बिसोरो सार्केल अफिसारनियाव थांबाय बे दखलदारिफ्रा सार्केल अफिसारनाव थांना बुंहैबाय जे बिदि बिदि हा सुनो नागिरोबा थांनो नाङा उनाव जेब्ला लिंनो थांबाय अब्ला आंनिफ्राय कमप्लेन फैदों बे हानि जों सुनो थांनो हाया बिनि उनाव आंखौ बिथिं बिथिं फन खालामनायखाय मण्डला बिनिया बर' सिख्ला नालाय आं सिनायोखाय आं फन खालामबाय माथो बिदिनो हा सुनो थांनो हाया होनदों औ बिदिनो जाबाय थारमाने सार्केल अफिसारा दखलदारिनि खोथाखौ खोनासङो नामा मालिकनिखौसो खोनासंनांगौमोन मालिका बुंहैबाय बे जोंनि हा जोंहा खाजोना होबाय थानाय रसिद थसिद दंजोबो सुनो फै ओमफ्राय नङा बे दखलदारिफ्रा फैनानै कमप्लेन होफैदों ओमफ्राय उनावहाय मिन्थिबाय बे गामियाव मोनाबिलियाव मिटिं खुंबाय लायनो मिटिं खुंनानै रायजो राजा बुंबाय नोंसोर बे हाखौ बर'नो होनो मोना बर'नो फाननो मोना जों नायनाय जागोन उदालगुरिनि टाउन उदालगुरिनि बिख्लोआव दिनै 2022 सनावबो जुदि सोरबा गुबुनारि बुंबावोबा बेयाव बर'नो हा लानानै जों बहा थांनो दिनै 2022 सनावबो जुदि बुङोब्ला बुंबाय गोदो 1980 आव बुंबाय जोंखौ मुगैबाय 1970 आव जोंखौ मुगैबाय बे आलादा खोथा टाउनाव हाबनो होआसै दिनै जोंनि दै बार हा दैखौ जानानैबो जुदि बुङोब्ला उदालगुरि बादि टाउनाव जे बर'नो हा फाननो मोना बर'नो होनो मोना अब्ला जों बहा थांनांगौ जाखो बोरै सहायनो जों मोनदों होनगोन नामा दासिम माबा मोनसे जोंनिया बुंनो हागोन नामा दिनै टाउनाव जोंनिया सोरबा थाखा बुरजा होना नोंनि हाखौ बायनो होनब्ला जोङो दुब्लिबाबो फानगोन गुबुनारिनो जों बुंनो रोंगोन नामा गुबुनारिनो फानालै जों होननानै गुबुना खुद उदालगुरि टाउननि बिखायावनो दिनै बर'नो हा होनानै मिटिं जदों जाय फाननो नागिरनाय बिसोरखौ बुनो होसोदों खबरदार बर'नो हा फानोबा अथ'स बिनि उनथिं बर' गामि गावसोरा लाइनसे 13 घर ना 14 घरल' बे अबस्थायाव जों दिनै दं स्टिल वी आर आन्डार सामवान बे नेग्लिजेन्स मुगैजानाय नायनो बाजानाय सैया खालामजानाय सोबख'जानाय नासयजानाया दिनैबो दङ आइफोर आफाफोर बेनिखायनो आं बुंनो लुबैयो एनडिएफबि आगोलावबो फोर्समोन दाबो फोर्स आरो उनावबो जेब्लायबो फोर्स जानानै थानो नांगोन बे फोर्सआ हाथियार लानायनि नङा नाथाय सिकिउरिटि रैखागिरि जानानै थानो नांगोन जोंहा आसा दं साफ्रोमबो बर' बिमा बिफाहा साफ्रोमहाबो एनडिएफबि होनब्लाथाय आं पार्सनेलि उन्दै जा गोदान जा केडार जा लिडार जा आं जेब्लाबो आं खुलुमो आं जेब्लाबो आं मान होयो आरो आं आसा खालामो रायजो राजायाबो बेबायदिनो मान होयो आसा दङ मुंख्लंखौ लानानै हारिनि थामोनथाखो लानानै जोंनि फिसाफोरनि नागारसारनायखौ लानानै जाहाथे रावबो पलिटिक्स खालामा राजखान्थि दा खालामथों राजखान्थिया आलादा बे थागोन राजखान्थि नङाब्ला जों थानो हाया थांनानै थानो हाया सिस्टेमानो बेनो बे थागोन खिन्थु एज ए एनडिएफबि जायफ्रा 34 years खोलोब सोरबा हायाखसै थाथ'बाय सोरबा फैबाय नांबोबाय आं नोंथांमोनखौ खावलायो जोंबो दङ नोंथांमोनजों जे जेब्लाबो जोंनि गोहो जानानै था हारिनि गोहो जानानै था हारिनि सेफगार्ड जानानै था नङाब्ला दिनैनि थारिखआवबो दिनै उदालगुरियाव खालामदों गाबोन बाक्सायाव खालामगोन समफोर क'क्राझाराव खालामगोन ओमफ्राय जों खना खना थांबाय था हरै खना ओमफ्राय थाङै जोंहा थाबथानो जायगा गैला हाग्रायाव थाहैदो जोंनि मोननांगौ मोनजानांगौफोरखौ बिसोर जागोन लागोन बिनि उनावबो मोनाखै मोनजायाखै होनगोन जोंखौ बदनाम होगोन ओमफ्राय जोंहा ओरैनो खुगासिनानै थाबाय था दुखुनांथाव आइफोर आफाफोर बेखाय दिनैनि बे गोथार सानाव आं आरज गाबो जाहाथे साफ्रोमबो मुंख्लङा जोंनि अरायबोनि थुलुंगा जानानै थागोन आरो जों जेब्लायबो बे थुलुंगाजोंनो खुनु कमप्रमाइज खालामालासेनो हारिनि बेलायाव जोंनि हानि बेलायाव जोंनि बिथानि बेलायाव जोंनि दै बार
बिनि बेलायाव जाहाथे जों रावजोंबो कमप्रमाइज खालामा जि पजिशनाव थाया मानो सोरबा पलिटिक्सआव थागोन सोरबाया ससियेल अर्गेनाइजेशनाव थागोन सोरबाया फरायसा हिसाबै थागोन सोरबाया आबादारि हिसाबै थागोन सोरबाया साख्रिआवला हिसाबै थागोन बाट wherever you are जेरावखि थाया मानो we must stand on our stand जों गावखौ जेब्लायबो सापर्ट खालामनो नांगोन जों जेब्लायबो गावखौ रैखाथि होनायनि खोथा साननो नांगोन गोख्रोङै गसंनानै जों जेब्लायबो गावनि हारिनि थामोनथा सिनायथि आरो मोनथायनि रैखागिरि जानानै थानो हानांगोन आं नुदों जितु मेमोरेन्डाम होदों बेवहाय दिनैनि बे सानखौ बिटिसि सोरखारखौ खावलायदों बे सानखौ हलिडे होनो थाखाय आंबो बुंनो लुबैयो बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय बे सानखौ हलिडेल' होनाय नङा नाथाय लोगोसे बर'नि गेजेराव मुंख्लं सान हिसाबै जाहाथे फोसावो आरो लोगोसे बिथांमोना हास्थायनाय बादि जाहाथे बेखौ हलिडे फोसावनो हायो आरो गासैबो जायगायावनो बेखौ अब्ला बयबो फ्रिलि फालिनो हागोन आरो जोङो बेबायदि ओरैनो मिटिं खुंनानै बिबार बावनानैल' जोङो गोसोआव लाखिबाय थानो हाया जों खालामगोन जोंनि नेक्स्ट जेनेरेशन नेक्स्ट टु नेक्स्ट जेनेरेशन मोनसे समाव सोरबाया खालामनाय नङा लासै लासै खमिलांगोन जोबलांगोन बावलांगोन बेवहाय बेखौ जुदि जोंनि बर'नि गेजेराव नेशनेल मार्टियार्स डे हिसाबै जों डिक्लेयार होना दोननो हायोब्ला बे दिनखौ मिन्थि दा मिन्थि बेखौ बावब्लाबो बे रिमाइन्ड खालामबाय थानाय जागोन आरो जोंनि जायफोर मुंख्लं बिथांमोना जेब्लायबो मान सन्मान मोनगोन आरो बे गोसोखांनायानो जोंनि हारिखौ जोंखौबो जेब्लायबो मोजाङै खामानि मावलांनो बिथोन होगोन होननानै आं आसा खालामो आरो आं बेबादि हास्थायो जोबनायाव आं नोंथांमोननो बयनोबो आंनि गोरबोनिफ्राय हामलायथि मोजां हामलायथि बावहरबाय स्पेशली मुंख्लं नखरफोरनिफ्राय जायफ्रा फैनो हादों आरोबाव खनसे मुंख्लंफोरजों लोगोसे नोंथांमोननोबो जायफ्रा गावनि हारिनि थाखाय गावनि फिसा गावनि फिसाय गावनि नखरनि मानसिफोरखौ दान होबाय नागारबाय गियालनाहै हारिखौ गेदेर साननानै नोंथांमोन बयनोबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो जोबथारनायाव आसा खालामो बर'आ गावनि मोनथायनि थाखाय दाबो जोङो मोननांगौखौ मोनजोबाखै जोंहा जुजिनांगौ दंबावो डेम'क्रेटिकेलिबो बेवहाय गासैबो बर'आ जाहाथे खौसे जानानै आवगायलांनो हायो जोंनि मोननांगौखौ मोगथाङाव जाफुंहोनो हायो बेखौ आं आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों